खुलुमबाय हाय लोगोफोर आंनि मिउजिक स्टुडियोआव नोंथांमोनखौ बयनिसिमबो बरायबाय दा मिउजिक स्टुडियोब्लाबो आङो मोननैसो मेथ्स साइन्सनि जोङो फोरोंनो हाबाफारि लादों बा सानदों मिउजिकजों लोगोसे जोङो आङो बे मेथ्स साइन्सफोरखौ जोङो आंनि इउटिउब चेनेलाव होलांनो सानदों नोंथांमोना नायलां आरो जों आसाम टेटनि थाखाय दायो फार्स्ट गिबि हिसाबै जों थियारि खालामनानै दोनदों स' मोननैसो जोंबो थियारि जादों आसाम टेटनि थाखाय होनो थाखाय जों बिराद थियारि जानानै दङ बा नोंथांमोनाबो थियारि जागासिनो दङ स' आं जिखिनि हायो साइन्सनि बिखिनि मोननैसो फोरोंनो आखायाव लादों आरो लोगोसे मेथ्सनि थाखाय जोङो सासे आंनि लोगो बिथां रेडिफ सार बिथांखौ लानानै फैगोन बिथाङा मास्टार डिग्री खालामना फैदों गुवाहाटी इउनिभारसिटियाव मेथ्स साबजेक्टआव स' बिथाङा मेथ्सनि जिखिनि दङ बेखिनि फोरोंलांगोन लोगोसे मोनसे खोथा जानाय नागिरदों नोंथांमोननि न'आव सोरबाफोर जुदि मेट्रिक होगोन स्टुडेन्ट जुदि दङब्ला जोङो बेनि थाखाय जोङो रेडि खालामगोन साइन्सखौ आङो जिखिनि हायो बेखिनि फोरोंलांगोन कमन कुइसन होलांगोन नोंथांमोना जुदि सोरबाफोर टिउसन लानो हायाखैबा नोंथांमोना देखायनो हागोन बा बुंनानै हो आंनि चेनेलखौ लोगोसे आरो मेथ्सखौबो जों होफागोन बेबायदिनो जिखिनि हायो बेखिनिखौ होलांबाय थागोन नोंथांमोना नायलांबाय था लोगोसे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो जुदि एक्टिभिटिस होयोबा आंनि चेनेलाव एक्टिभिटिस होयोबा बेखौ स्किप खालाम नायजोबनानै जों दा आसाम टेटनि थाखाय मोननैसो किताब लादों नैखौ निश्चय नोंसोर नैबे सिटेटखौ नायदों सिटेटनि मेथ्सखौ जों फोरोंगोन आरो जोङो नैबे आसाम टेटखौ नोंथांमोना निश्चय नायलांदों आरो दंबावो बिजाब जोङो लाबोगोन जिखिनि हायो ज' नैबेनि जिखिनि दङ मेथ्स बेखिनिखौ जों फोरोंलांगोन नोंथांमोना बेखौ रेडि खालामदों निश्चय साइन्सनि थाखाय बियो जों आर्ट्सनि थाखाय रेडि खालामाखै नांगौबा कमेन्ट बक्सआव होयोबा जों आर्ट्सनि थाखाय रेडि खालामगासिनो थागोन फोरोंगिरि नागिरनांगोन स' दानिनि आं साइन्स मोननैसो फोरोंनो आखायाव लादों मेथ्सखौ जों गाबोन जोङो नेक्स्टनिफ्राय होलांबाय थागोन स' आं फार्स्ट गिबियै नोंथांमोनाव सिनायथि लाग्रोबाय माबायदि होगोन बेखौ नायलांगोन आसा खालामबाय स' जोङो दायो मेथ्सखौ जोङो जागायनोसै जितु साइन्सनि मेथ्स दङ जों इलेक्ट्रिसिटि मोब्लिब बिगियान होनो जायखौ जों इलेक्ट्रिसिटि होनना लिरा मा होनगोन मोब्लिब बिगियान आं बिराद सर्टकाटाव मोनसे मा खालामनो नागिरदों देखायनायदों लोगोफोर बाबना दंब्ला नोंथांमोना नायलां लोगोसे जोंनि थाखायल' नङा टेटनि थाखायल' नङा जोङो मेट्रिक आनजादनि थाखाय जों फिसा उन्दैफोरनो जोङो फोरोंलांनांगोन स' जों फिसा मोनसे लानि नैबे किताबाव दङ कुइसन नोंथांमोना नायनो हागोन जितु दङ पेज नाम्बार 25 साइन्सनि दै 25आव दङ 28 नाम्बार कुइसन स' बेवहाय सोंदों मिथिखायो नोंथांमोना दोंसे तारनि गेजेरजों 1 एम्पियार दाहारा बोहैगासिनो दङ तारनि जायखिजाया बिन्दोनि गेजेरजों 1 मिनिटाव बारलांनो थांनाय चार्जनि बिबाङा बेसेबां बेखौ दिहुनदों सर्टकाटावनो जों दिहुननो हागोन मानो होनबा बिराद इजि जों माला बावना थायो सोरबा माने बानायनो एसे टान जायो स' बेनिखायनो आं नोंथांमोननो देखायलांनो सानदों सर्टकाट आं बायदि बेला बुंबाय थालिया उनाव उननि हाबाफारिफोराव देखायलांबाय थागोन स' जोङो आइ माने मा होनना मिथियो जोङो दाहार होननानै मिथियो आइ माने दाहार नोंथांमोना लाङा आइ माने दाहार जों मिथियो आरो बे दाहारनि सानगुदिखौ नोंथांमोना मिथियाबा एसआइ सानगुदियाव बेखौ मा होननानै बुंनाय जायो एम्पियार एम्पियार होननानै बुंनाय जायो एसआइ सानगुदियाव बेखौ देखायो एजों होगोन माने आन्दाज खालाम जे ए जुदि थायो थानो मालाबा एम्पियारबो लिरना दोननो हागौ एसआइ सानगुदिखौ नोङो एसआइ सानगुदियाव थाखाथारगोन स' बेवहाय मोनसे नांबावगौ जोंनो कि माने सम माने बोहैनाय जिखिनि दाहार दङ बिनि सम आरो बे समनि सानगुदिखौ जों मिथियो घन्टा होनना मिथियो आवार आरो मोनसे जाबाय मिनिट होननानै मिथियो आरो मोनसेया जाबाय सेकेन्ड क्लास 10 नि थाखाय दै बेयो सेकेन्ड एसआइ सानगुदिया जोङो सेकेन्ड जुदि नैबे मेथ्सखौ बानायनो थांनायाव जितु बे कुइसननि मेथ्सखौ बानायनो थांनायाव जुदि घन्टा आरो मिनिट थायोब्ला नों बेखौ बानायनो हानाय नङा जुदि घन्टा आरो मिनिटआव दंब्ला नों बबेयाव लांनांगोन सेकेन्डआव लाना थांगोन मिथिबाय स' बिनि उनाव जोङो बिनि उनाव मा दिहुननांगौ जों चार्ज दिहुननो होगोन स' बिनिखायनो किउखौ चार्जजों देखायनाय जायो चार्जखौ आरो चार्जनि सानगुदिखौ जों मिथिनो लानांगोन फार्स्टआव मा दङ कुलुम एसआइ सानगुदिया कुलुम्बा माने कुलुम होननानै बुङो आरो एसआइ सानगुदि बियो एसआइ सानगुदि होननानै देखायो एसआइ सानगुदि आरो स' नोंखिना मोनथामबो नांगोन बेबायदि मेथ्सखौ बानायनो नांगोब्ला स' इमिडियेटलि जों गोख्रै दिहुननो हागोन आरो फर्मुलाया नैबायदि आं लिरनानै होखानाय फर्मुलाखौ नोंथांमोना जुदि बोहि दोङोबा लिरनानै लाखाबाय स' जोङो जुदि मालाबा जों आइखौ दिहुननो होयो जुदि आइखौ दिहुननो होयो अब्ला फर्मुलाया मा जागोन किउ बाइ टि जागोन माने किउनि मान थागोन टिनि मान थागोन रानना आइआ ओंखारगोन थाब आरो जुदि किउखौ दिहुननो होयोब्ला साबसिन दिहुन होननानै बुंबाय थायोब्ला
हा सारखौ जुदि दिहुननो फैयोब्ला जों मा खालामनांगोन I into t जागोन नों I into नि सानजा बुंनाबो लानो हागोन बा होआबाबो जेबो नङा दे क्लास 10 नि मेथ्स बिराद इजि सो जों दायो बानायनि फर्मुला मोननैखौ मोनबाय नैबे फर्मुला बेयावनो गासै फैगोन आं दा नैबेनि मोनसे क्लज सल्युशन बानायसै दिनै गिबि क्लासखाय नेक्स्टनि हाबाफारियाव आङो बानायलांनाय खिन्थिगोन जिखिनि दङ साइन्सनि खिनाखौ मेथ्सखौथ' सारखासो लाना फैगोन होनना बुंबाय आङो स' दायो जोंखौ मा सोंदों मा दिहुननो दोंनाय आरो मोनसे कुइसनखौ फरायनानै होदों दोंसे तारनि गेजेरजों 1 एम्पियार दाहार बोहैगासिनो दङ नो 1 एम्पियार बोहैगासिनो दङ माने बेवहाय मा दङ I नि मान होनानै दोनदों 1 एम्पियार बा I नि मान आं खोमोरबाय दे नोंथांमोना थाब थाब लिरना ला आंबो बाहाय स्पिड होदों मानो होनबा गोलाव जायो जोंहा आपल'ड खालामनो एसे टाइम जायो स' I नि मान होनाय दङ मानो होनबा बेवहाय मा होनो एम्पियार दङ दा बिनि गेजेरजों दाहार बोहैदों होननानै बुंदों बेसेबां एम्पियार दं होननानै बुंदों 1 एम्पियार बिराद फिसा मेथ्स 1 एम्पियार होनना लिरबाय स' बिनि उनाव मा बुंदों नेक्स्टआव नाय तारनि जायखिजाया बिनिनि गेजेरजों 1 मिनिटाव माने 1 मिनिटाव माने t नि मान बियो 1 मिनिट होननानै बुंदों 1 मिनिट m लिरनोसै आं 1 मिनिट दा 1 मिनिटाव बोहैनायनि गेजेरजों बेसेबांनो बारलांनाय थांनाय चार्जआ बेसेबां q खौ दिहुनदों अब्ला जों दहाय बुंखादों दे मिनिटाव थायोब्ला घन्टायाव थायोब्ला जों बानायनो हाया मेथ्सखौ माने हायोब्लाबो जों मा खालामनांगोन उन्दैयाव लाना थांनांगोन स' बेखौ जों मिनिटाव दोङो सेकेन्डआव लांनांगोन अब्ला सेकेन्डआव लांनांगौब्ला 1 मिनिट सेकेन्डआव लांबा बेसेबां लांनांगोन जों बयबो मिथिखायो 1 into बेसेबां 60 माने 60 सेकेन्डजों 1 मा जायो मिनिट जायो बिदिनो घन्टायाबो बेबायदि जागोन 60 मोननै नांगोन अब्ला जोङो नैखौ सेकेन्ड लिरना लागोनबा ओरै लिरबाबो जागोन SEC होननानै लिरना लाबोसिगोन अब्ला मोननैखौ सोंनायाव जों 60 मिनिट इजि जों नुनो हागोन दे अब्लाबो आङो देखायबाय बा मा होनना बुंदों सोरबाफोर क्लास 10 नि दङबा देखायनो हागोन बिदिनो होबानो जाबाय स' बिनियाव जोंखौ मा दिहुनदों चार्ज दिहुनदों Q जिखौ वाट खालामना लाजायो जोङो अब्ला Q खौ दिहुननो होयोब्ला जोंहा Q नि फर्मुलाया मानि मोनसे नैनिबो दिहुननो हागोन आं नेक्स्ट डे बानायगोन नैनि अंकखौ स' नैबे Q नि अंकखौ जों मा खालामदों फर्मुलाखौ ग्रुप बाहायबानो जाबाय Q नि अंकआ बेसे जागोन Q नि फर्मुलाया Q इजिकल बेसेबां जायो I into T अब्ला I नि माना बेसेबां I नि मानखौ जों होना बुंदों 1 एम्पियार 1 टू ना पुरा इजि T नि माना बेसेबां T नि माना 60 सेकेन्ड मोनदों बेयाव T नि 6 माना 60 सेकेन्ड अब्ला 60 जों बिराद सहज बिखौ हाखायो ओंखामजों नायबाबो गोरोन्थि गैया हाखायो 1 into 60 बेसे जागोन 60 सेकेन्ड स' अपसनाव दोंना गैया नाय अपसनाव दोंबानो कारेक्ट 60 सेकेन्ड जानायनि गोरोन्थि जादों सरि निउ सेकेन्डआव फैला निउ सेकेन्ड फैला T बेसेबां गैया निउ सेकेन्ड जागौमोन मोननैजों सानजाबनानै नियाव मा जाबाय एम्पियार जाबाय मोननै लोगो नांना मा जादों दायो Q नि सानखौ मा होनना बुंदों आं दहाय कुलुम स्पिडआव बांसिन स्पिडआव फोरोंदों स' दिनै फार्स्ट गिबिखाय मोनाबायबो मोनानायखौ फार्स्ट गिबि हिसाबै आं बेखिनिखौ फोरोंबाय स' 60 अपसन नाम्बार 4 आव दङ अपसन नाम्बार 4 दङ गोबां गोरोन्थि दं खिन्थु नैबे बिजाबाव मेथ्सखौ जों गोबां प्रेक्टिस खालामनानै नायबाय बा जों दिहुननानै नायबाय गोबां गोरोन्थि दङ जिखिनि गोरोन्थि दङ आं बेखौ जालांबाय थागोन स' भिडिअखौ खोनाबाय आं मोनसेल' मेथ्स फोरोंबाय दिनै साइन्सनि नेक्स्ट डे उननि हाबाफारियाव जोङो बानायबाय थागोन अके खुलुमबाय गोजोन्थों